দেমসরা কচুসরা কনস্টিটিউশনनि পশ্চিম নগর পানাই বাজারাव কাইसा पान्डानि बिसिंथि बिजेपि मण्डल सेक्रेटारि अशोक थायाकारे त्रिपुरा मथा बदलनि बाना रंखा अबन लगे लगेनो दाल बिदाल बदल याकारे 16 फेमिलिनि 49 भोटार रंखा त्रिपुरा मथा बदलनि बाना यफ्रे बर्मा लम्बसकनि हारका देमसरा कचुसरानि कैंडिडेट धीरेन्द्र देबबर्मा एकदम जीवन सा जरानि बागै याफरनाय আসলে দেমসরা কচুসরা কনস্টিটিউশনनि त्रिपुरा मथानि कैंडिडेट धीरेन्द्र देबबर्मानो कारिबो मानजाखा बदलनि तेकुबन आदंर आबन यागुलनो पश्चिम नगर पानाई बाजाराव काइसा पान्डानि बिसिंथि बिजेपि मण्डल सेक्रेटारि खबै दाल बिदाल बदल याकारै 16 फेमिलिनि 49 भोटार रंखा त्रिपुरा मथा बदलनि बाना याफरै बर्मा लामरसगनि हारका कैंडिडेट धीरेन्द्र देबबर्मा पंचमनगर बाजार माइलुं एडिसि विलेज बीजेपी गोबांमा गत नेतृत्वरक 16 परिवारनि 49 भोटार तिनि बुबाग्रानि कुबुई बुबाग्रानि मुक्तुई बुबाग्रानि परिश्रम नगै तिनि बरकबो हा ताइ दखान बागै सामुं खायनाय नै तिनि अरक बाजार समान बिदि बरक बुबाग्रानि बाना रंखायका ताइ अ जागावो जों बरकनो ब्लक प्रेसिडेन्ट चंदीपुरनि जोनाल चेयरमैन चिनि बरक जतन बरनो लामफैना हाका हामबा जों बरनो सिनिया बरनि बरक जानि फायै चुनर भाइलेंस चेष्टा खालाय जों शांति हामजागो जों बुवाग्रा इवारिया चिनि सामुं जों दल बाय दल बुलायनाया जाति बाय जाति बुलायनाया चिनि सामुं काबले जों जातिनि बागै सामुं खालायना सर अब बदलनि रंखना बीजेपी नेत्री अहिरानि सेंग्राबले बिन अफ जनरल से दनब्लेस बिन ताम कामनां साइमिया अब लुकुर जवाब देना सर नरक और परमिशन गनां के बो काइसे बीजेपी नि नेत्रिंग और तान बगे आबोनता बरक तो ताबो और बिपिन देबबर्मा हारिका माने राज्यनि प्रदेश बीजेपी हारिका बले आबन बाय परता प्रेसार सुइ कवर हाय प्रेसार रंलाय तंग आबन बाय लुकुर नां कोइनाय बरनो बुलायनानै लगितार जों तंग तंग ब्यूरो रिपोर्ट चिनी खरां।